सेथि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल एट क'क्राझार बुहुम फरायसालि क'क्राझार बुहुम फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सेथि इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जादों। बेहाय आं दिनै मेथाइबो रोजाबबाय, लोगोसे बे इन्टारनेशनेल फेस्टिभेलनि सोमोन्दै एसे बुजिनानै लाबाय। जायखिजाया बेवहाय दाब दाब हादोरनि गोजान गोजान हादोरनि रोंगौथि गोनां प्रफेसार, प्रिन्सिपाल, फरायसा बिथांमोना फैदों। लोगोसे जोंनि बड'लेण्डनि हारिमु दिन्थिफुंग्रा मावथि बिथांमोना मोसादों, सोरबा मेथाइ रोजाबदों। दान्दिसे उनाव बे मेइन स्टेजाव जोंफोर मेथाइ रोजाबगोन। मेरला आर्टिस्ट दङ फैबाय, लोरगि थियेटार देखायगोन आरो इन्टारनेशनेल भायलिन दामग्रा गुवाहाटीनि मुंखौ बावबाय, बिथाङा फैगासिनो दं। दान्दिसे उनावनो जागोन। दा आं बेखौ आपल'ड होग्रोनो नागिरदों। बेहाय फैनानै एसे गोजोनबायबो मोनबाय आङो। ओमफ्राय बायदिसिना फिसा फिसा हल लुदों जेराव सेमिनार जादों। बे सेमिनाराव मोजां मोजां खोथा फोरोंनाय जादों। बेखायनो इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल मुं दोननाय जादों। जायखिजाया गाबोन समफोरै मोजाङै निउसफोराव खोनागोन। आं दा ओरैनो पिकचारखिनिखौ नोंथांमोननो हरग्रोनाय जाबाय आरोखि। दे दान्दिसे नायथ'दो।